सन्जिब बसुमतारीखौ बङाइगाव लवार आसामाव ट्रिटमेन्ट खालामदोंमोन, हायैनि रिलिज होदों। दा बेहा मोनथाम बेमार दं होनदों, अन्थाइ आरो केन्सार आरो स्टन होनना बुंदों। बेयाव रिलिज होनाय जादों। कचबिहाराव लांनानै दंहैयो दासान्दि। दा ट्रिटमेन्ट लागासिनो, एसे ट्रिटमेन्ट लानानै एसे मोजां फैबाय। दा अपारेसन खालामनो लागासै। अपारेसन खालामनायाव नोंथांमोना अनसुंथाइ हरोबा बे एकाउन्ट नाम्बारखौ हरनो हागोन। अननानै आं सन्जिब बसुमतारी जानानै आं बिनानै थाइसे थाइनै होनाय जाबाय नोंथांमोना। आङो अननानै 1000 होबाय। आंबो जेबो गैया जाहैबाय, खालामनाय बेयाव 1000 होनाय जाबाय। दा नोंथांमोनाबो होदो अननानै थाइसे थाइनै। जोंहा राजेन बिथाङाबो हरदों, नोंथांमोनहा गुबुन गुबुनाबो हरदों। सोरबा 100, सोरबा 200, सोरबा 300, सोरबा 500, सोरबा 1000 हानायबायदि हरबानो जाबाय। अननानै बिथांनो, जोंहा बिथाङा सन्जिब बसुमतारीया जेबो गैया जाहैबाय। आधा बिगाखौ फाननानै बेहाय खालामनो फैनाय जाबाय अपारेसन बङाइगाव हायैनि रिलिज होनाय। बेयो कचबिहार। दा कचबिहाराव दंफैयो। आं दा बे जोंहा बिथाङा बेयाव नोंथांमोना नायनो हागोन। आं बेखौ चेनेलाव नोंथांमोनहा दा केमेराया खाथियाव फैनानै जायगायाव बिथाङा खेबना होगोन। आं बिनो 1000 आरो राजेना 500 हरदों। बेखायनो 1500 फैसा गावनि थाग्रा बिथाखौ फाननानै बिथाङा अपारेसन खालामफैदों। लवार आसामा हायैनि थाखायनो लवार आसामा बेखौ रिलिज होदों। दा बेहाय कचबिहाराव बेखौ हस्पिटालाव लाबोनाय जादों। दा सेयार खालामनाय जाबाय। जोंहा बिथांमोनखौ हागौमानि सेयार खालामना हो। बिथाङा माबायदि हालोदाव दं, बे लोमजानाय साजानाय आरिनाव सहाय बिनाय जादों। सोर 500, सोरबा 100, सोरबा 200, सोरबा 25 थाखा हरब्लाबो दा बे आंनि इउटुब चेनेलाव नायनानै फैसाखौ सोरबा हरनोब्ला सोना हरनो हागोन। एकाउन्ट नाम्बारबो होनाय जागोन बिथांनि, आरो आंनिबो होनाय जागोन, फन नाम्बार होनाय जागोन। हागौमानिखौ सेयार खालामना हो नोंथांमोननिसिम। दा आङो नोंथांमोननाव खुलुमनाय थाबाय। दा बेनो जोंहा सन्जिब बसुमतारी, बिजनि मोखोनागुरि, चिरां डिस्ट्रिक्ट। दा